सोर मिथिनो आंनि जिउआव मा दाहा दङ। गोरबो बिखाया आंनि थेर बेथेर बायग्लिजोब्बाय। जुजाइनि अर जोंनाय बायदि रोहो रोहोनो। बेसे सहायनो हाबावनो आं नोंखौ। नोंनि जिउजों आं आरो गोरोबनो हानाय नंलिया। आं हारसिं हारसिं थानो नाजाबायसै। नाथाय नों मानो एसेबो बुजिनो नाजाया। गुबुन सेंग्राजों रायज्लायबानो बियो मोजां मोननाय जाया। नोंनोथ' बुंदोंमोन मालायनि खोथा दाला होनना। नाथाय दा नोंसो मालायनि खोथा लाना आंखौ बावगारनो सानबाय। नोंनि बै समाव समाय लानाया बबेबा दाबसे खनानि बारहुंखाया फैनानै बायफ्लेहोजोब्बाय। आय' सोर मिथिबावनो आंनि दुखुखौ। जिउआ आंनि गोजोन गैलिया।